जोहोलावनि बिमाफोरनो आं मान होनो जाय जोहोलावा जाय बिथांमोनहा जोंनि बर' बिमाखौ रैखाथि होनो थाखाय गावनि जिउखौ हरसोमबाय बिथांमोनखौ आं खुलुमबाय जाय जोहोलावा बर' बिमाखौ फोथांनानै लाखिनो थाखाय दिनै जेल सिङाव दङ बिथांमोनखौ आं खुलुमबाय जाय बिमाया गावनि उदै सिङाव गुदान सम गावनि गथ'खौ आलो गोजोन गेदेरखा मोनसे थांखिजों खांदों जोनोम होदों आदार दौदों दै दौदों बाथ्रा बुंनो फोरोंदों आखल आखु फोरोंदों बे बिमानि मेगन सिगाङाव गावनि गथ'खौ सेक्रिफाइस खालामदों बिमानि मेगननि नोजोराव खायफा जोहोलावफ्रा रुंसारि जालांबाय बे बिमाफोरनिसिमबो आङो खुलुमनाय जासिहरबाय जों मिथिगौ जाय हायाव दं बे जोंनि हा जाय रावखौ जों बुङो बे जोंनि राव जाय हारिमुखौ जों बाहायो बे जोंनि हारिमु जों बयबो मिथिगौ जोंनि बर' बिमाया बुहुमनि बयनिख्रुइबो समायनासिन बिमा आइजो सिगाङाव मिथिग्रा बुंदों जोंनि जोहोलावफोरनि बिमायाबो जोबोरै समायना खन्थाइनि फुंखा मेथाइनि फुंखा थुलुंगानि फुंखा थांना थानायनि जाहोन जोंनि बर' बिमायाबो बेबायदिनो जोबोरै समायना गावनि राव गावनि हारिमु गासैबो दङ बे बिमाखौ जों रैखाथि होनांगोन बिमाखौ रैखाथि होनाया जों बयनिबो बिमा जाय रावखौ जों बुङो बे जोंनि बिमानि राव जाय बिमानि राव बियो बयनिख्रुइबो गोदैसिन राव बे बाथ्राखौ बुङो बर' रावखौ राव दङ जाय रावखौ जों रायलायो बे जोंनि बिमानि राव बेबायदि गोदैसिन राव बे बुहुमाव गैया बेखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन बेनि थाखाय जोङो थैथां नाजाबाय थानांगोन नोंथांमोननि सिगाङाव मेल बेखेवगिरि बिथाङा जोबोरै गुवारै माखासे बाथ्राफोरखौ जोङो फोसावदों बिथांनि बे गोलाव बिबुंथिखौ आं मोजाङै खोनासंदों बेनि गेजेराव बिथाङा फंसे राव बुंदों जों गासिबो रोङाखै बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों बेबायदि स्पिरिटखौ जोङो लानांगौ जों दासिमबो रोङाखै बर'नि जारिमिना एसेबां गोरलै नङा जोंनि थांनानै थानायनि लामाया एसेबां गोरलै जानानै थायाखै जोंहा मा गैयामोन जोंहा रायजो दङमोन राजा दङमोन नाथाय जोंनि आग्ला जोंनि आगसि जोंनि उन जोंनि सिगां सुथुरानो सुथुर जोबनो सुथुर जोंनियाव जायफोर दङ बेखौ जों बजबनानै लानांगोन जायनियाव जों थांनानै दङ जायखौ लानानै बेखौ जों मोजाङै लानांगोन रमानानि बाथ्राखौ नोंथाङा मिथिगौ सासे गाबि इन्डास्ट्रियेलिस्ट माहाजोन रतन बिथांखौ सासे समाव इंलेन्डआव लेंहरदोंमोन लाइफटाइम एचिभमेन्ट एवार्ड होनो थाखाय इन्टारनेशनेल मोनसे रिकगनिशन रतन टाटाया थाङासै बिथाङा बुंदों आंनि पजिसन नाङा आंनो स्टेटास नाङा आंनो एवार्ड नाङा बिथांनि बे बाथ्राखौ
गाहायनि खामानिया जाहैबाय बिनि जाहोना जाहैबाय बिथांजों थानाय बिथांनि न'खराव थानाय मानै सैमा बे सैमाया लोमजादोंमोन बिथांनि न'खरनि सैमा मानैया लोमजानायनि थाखाय बिथाङा बै इन्टारनेसनेल एवार्डखौ लाहैया बेनि गेजेरजों आं बुजिनो हायो जाय सैमाखौ लानानै बिथाङा गोजोनो जाय सैमाखौ बिथाङा गावनि फिसा बायदियाव अनो जाय सैमाया बिथांखौ प्रटेक्शन होयो सैमानिफ्राय फैनाय समाव बिथाङा बै एवार्डखौ लानो थांनाया बिथांनि गोरोन्थि बेनिखायनो बिथाङा बै एवार्डखौ लाहैया रायजो राजानि जेराव आं मोजाङै मिथिगौ नोंथांमोनहा बेहाय दंमोन बर' बिमानि थाखाय नोंथांमोनहा मा सेक्रिफाइस खालामो आं मिथिगौ जोंनि नोजोराव आं मिथिगौ बिमाफ्रा मेगननि मुलिखौ माबाबा सिरि सिरि खुगा खुगायो दुखु रावबो दिन्थिया गावखौबो सेक्रिफाइस खालामो गावनि गथ' गथायखौबो सेक्रिफाइस खालामो जोंनि जारिमिनाव मा दुखुनांथाव जारिमिन गैया 1993 मायथाइ 1992 मायथाइ बर'फोराव मा जादोंमोन जाय हायाव जों दङ बे हानिफ्राय जोंखौ होखारनो नागिरदोंमोन बेसेबां दुखुनांथाव बर'फोराव जायाखै गोबां दाब दाब जायगायाव जोंखौ सुबुंफोरा नाख्रेबो जोंखौ फोजोबनो नागिरदों कनस्पिरेसि खालामदों पलिसि खालामदों मेगन गोसा सुबुंफोरा जोबाखै दिनैसिम जोबाखै बिमानि बे कथिंसे मोनैयाव जोंनि बयबो सिमां दङ बे सिमांखौ जों जोथोन लानांगोन बे सिमांखौ जों जाफुंहोनांगोन समायना बर' बिमाया बे बुहुमनिफ्राय जोबस्रांनो लुबैया जोंनि बुहुमनिफ्राय बड' आरो पेसेन्जारनिजों थांनाय माखासे दाउफ्रा जोबस्रांलांबाय बेखौ जों रावबो नायनो लुबैब्लाबो मोनलिया बे दाउफ्रा जोबस्रांलांबाय एक्सटिंक्ट जाबाय बेबायदि जोंनि बर' बिमाया जोबस्रांनो लुबैया जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि हारिमु बेसेबां समायना बेसेबां ओंथिगोनां बेसेबां फिलसफि बेयावनो दङ मिथिंगा बेयावनो दङ भेलुस जेखौ जोङो फोरोंनानै जों लाखिनांगोन जोंनि बुहुमनिफ्राय ओरैबायदि माखासे हारिफोर दं जेरै गाफा गाफुरि बिथांमोनहा बे बुहुमनिफ्राय जोबस्रांलांबाय आफ्रिकायाव बिथांमोनहा दङमोन बिथांमोननि रावाबो जोबस्रांबाय बिथांमोननि हारियाबो जोबस्रांबाय बेसेबां दुखुनांथाव जोंनि बर' बिमानि मेगनाव जाहाथे मोदैया गवा जोंनि बर' बिमाया जाहाथे आलाय सिलाय जाया बेनि थाखायनो जों जाथि खालामनांगोन मैया आं गोग्लैदोंमोन दिनै आङो गसंनांगोन मैया आं गोग्लैदोंमोन दिनै आं गसंनांगोन आं जुदि गोरिब जोनोम जायोब्ला बेनि थाखाय आं दायनिगिरि नङा नाथाय आं जुदि गोरिब थैयोब्ला बेनि दायनिगिरिया आं जागोन गोरिब न'खराव आं जोनोम जायोब्ला बेनि थाखाय आं दायनिगिरि नङा नाथाय जुदि आं आंनि फिसाफोरनो गोदान जोलैफोरनो समाजनो आं जुदि जेबो लानो हाया आं दुखिया होननानै बुङोब्ला बेनि गोरोन्थिया आंनि जागोन रायजो राजानि बिथांमोन बेनिखायनो जों बयबो सांग्रां जानानै जों बेबायदिनो दिनैबो जों बेबायदि नङा जोंनि सोमावसारनाया थांनानै थानांगोन बर' बिमाखौ फोथांनायनि सोमावसारनाय गोसोखौ जों हमथानांगोन सुथुरखौ जों गेजेरनो हानांगोन जों दिनै intellectual culture बेजों जों
지로 히로시마 나가사키 자판 여 에코모나리 베스망가 레자자 네베라토 소이한다라는 수트라 가르는 나가시마 나가사키가 되었습니다. 베네딘 사자라고 자파나 에코모나리 베네딘 사자라고 하는 에코모나리 자이자야오 에코모나리 bersesamanya Hiroshima Nagasaki. Orang siapa itu? Kedalam dari itu, gigi. Nih orang siapa? Nih kedalam dari itu. Biasa kalau musliman, biasa kalau surah teman-teman, ini cara ngomong. Nah, kalau ngomong intellectual power, yang kita sebutkan, jadi demi konsep Survival of the fittest is a concept. Joseph is a concept. Dan is a concept. This is the right. Dan is survival of the fittest concept as I write. Then we never need listen. They have to listen, Mama. After you listen, Mama. Never need to listen, Mama. Then we get around. Kebal song, Quran song, social disorganization. Menserahkan United Muslim divided into four. Jangan terusir bersama. Jangan kedua, paman saya, suami saya, nakai, jangan kau saya, jangan beli. Revolution can be key, but revolution cannot be key. Based on the revolution alignment, jadi semua sekali ukhajana haru, siujana haru, dari semua sekali ukhajana mereka pada hari ini jadi semuanya Romanya dan Cina, Borong baru Jadi semua samanya, jadi semua samanya. Jadi semua karena amanah, jadi boros itu, jadi tujuan ini masing-masing. Jadi Islam, jadi besarnya. Islam sendiri boros, bijinya sendiri boros, kita tentu mandi boros, ini betul boros. Baishan Borongkai, Tomasi, Lepau, Isersikai, Senizahai Ngai, Lepau, Senizahai, Borongkai, Sebab, Borongkai sana kamaya, Mijika Sakura, Sesama Beromo, Hampir Besar, Bumde, Zeni, Semosa, Zedra, Kamha, Bezeni Semosa, Zeni, Zenia Zenia, Zeni Zero, meaningless, integrity, liar, Zeni Samosa, Zeni, Zeni, song is in my ear, Zion Titles and Memorandum, the Totalism, the Friday Imam, Benita Samosa, Zeni, Liberation for Rights, Liberation for Change. Gini, dan bukan semasa hari kira kalau misalnya pada usaha lain, kalau misalnya hari kebetulan ada ekonomi dalam masyarakat, kalau misalnya sampai mendengar itu ekonomi dalam jadi ekonomi cultural environment, education environment, the revolution commandment for change and for survival. Ini derajat
जोंनि मिथिनाया मोजां जोंनि बर' आइजोफोरा बर' बिमाफ्रा बेसेबां गोबावसिन थास' आथिं फाननानै जादों बेसेबां गोबावसिन दिंखिया मुथासे फाननानै जादों बेसेबां गोबावसिन थास' बिबार फाननानै जादों जोंहा दिनै साननांगौ जादों थास' बिबार फाननानै थास' आथिं फाननानै दिंखिया फाननानै जों बेसेबां जुजिदों बेनिखायनो जोङो चेन्जआ एम्पावार खालामनांगौ आइमोनखौ जों नुयो आब'मोनखौ जों नुयो बाजारफ्राव थाङोब्ला बेसेबां सान्दुं सिखाथि दिंखिया गासैबो ज'खा फानो नाथाय बेसे गोबाव दिनै मानसिया अख्रां सा बिरदों अख्रां सा बिरदों मेथाइ रोजाबदों खन्थाइ आवरायदों जोंनि बर'फोरा बेसेबां गोबाव माब्लासिम थास' आथिं फाननानै जागोन जोंनि बिखाया गावखाङो जोंनि बर'आव लुबैयो बेनिखायनो जोंहा चेन्ज मोनसे थांखियाव जों थायोब्ला मोनसे सिमांखौ जों नुयोब्ला मोनसे हारियाव जों थायोब्ला जों सिबियाव थायोब्ला जोंहा फोथायनाय थायोब्ला बुहुमनि रावबो सुबुंफोरा जोंखौ सोरखावनो हानाय नङा बुहुमनि रावबो सुबुंफोरा जोंखौ फोजोबस्रांनो हानाय नङा बे रावा आंनि नङा बे रावा सासे जोहोलावनि डक्टर बिग्राय बिथाङाबो बेसेबां फिलसफिकेल United we stand, United we fall. बेवहाय हाबनानै दङ मोनसे थांखियाव जों थायोब्ला मोनसे सिमांखौनो जोङो नुयोब्ला मोनसे हारियाव जों थायोब्ला जोङो सेक्टर थायोब्ला जोंहा फोथायनाय थायोब्ला बुहुमनि रावबो सुबुंफोरा जोंखौ होबथानो हानाय नङा बुहुमनि रावबो सुबुंफोरा जोंखौ फेजेननो हानाय नङा जों देरहासार बेसेबां थुलुंगाथाव बोसोन बिबुंथि गोसो जायोब्ला बिथांनि बिबुंथिखौ आं खोनासङो नाथाय बेखौ जोङो गोसो गोरबोआव लानो हादों ना हायाखै लानांगौ ना लानाङा बिबारा जोंखौ दिनै न'आव थानाङा आखाइ हरनाङा आथिं नायग्राङा रायजो राजा बिथांमोन आखाइ गैयै मानसियाबो आथिंजों बोरबा बोरबाय समानै लानो हायोब्ला जोंहा आथिं बोरबा हायो आथिं गैयै मानसि आइजो बर'नि मानसिफोरा जुदि थोंसे आर्टिफिसियेल आथिं गुबुन मोनसेया लहा सोनाय आथिं बेजों जुदि मावनाय बोसोराव हायोब्ला जोंनि आइजोफ्राबो बिथांनिफ्राय गोहोखौ सोलोङो गाव गावखौ एम्पावार खालामनांगौ साननाय हनायखौ सोलायनांगौ जोंनि बर' बिमाया रंजागोन जोंनि बर' बिमाया खुसि जागोन महात्मा गान्धीनि जि फिलसफि नन भायलेन्स दिनै पृथिबियावनो गोसारनानै दङ बिथांनि नन भायलेन्स खान्थिजों दिनै रोजा रोजा सुबुंफोरा थुलुंगाखांदों रायजो राजा बिथांमोना जों दिनै एम्पावारमेन्ट खालामनांगौ जोबोरै गोनांथि दं Let us keep our eyes on the stars and our feet on the ground. जोंहा हाजोखौ नाहरनांगौ नाथाय जोंनि आथिंखौ बे बुहुमाव दोननांगौ बेनि ओंथिया जाबाय जोंनि गोसोआव जि पजिटिभिटि नांगौ साननाय बेबायदि गोहोखौ जोङो जोथोन लानांगोन जोङो थांनांगोन जों गावखौ जोङो एम्पावार खालामनांगोन रायजो राजा बिथांमोन जोहोलावफोर जों दिनै जोंनि गोदान जोलैफोरजों मा होलांगोन जोङो मा होलांनो नागिरदों जों दिनै साफा साफा बिदिन्थि जानांगोन साफ्रोमबो जोङो एग्जाम्पोल जानांगोन मानि एग्जाम्पोल मोजां मोननायनि एग्जाम्पोल अहिंसानि एग्जाम्पोल पजिटिभनि एग्जाम्पोल रेसपेक्टनि एग्जाम्पोल जों साफा साफा जानांगोन मानो बिदि जानांगौ मा मुलाम्फा दङ रायजो राजानि
माने एके मासे सोलों जाय बाथ्राखौ जों बुङो बेनिफ्राय 11 जौखोन्दो सोलों बेनिखायनो आं बुङो जोंनि जोहोलावफोर जोंनि बिमा बिफा जोंनि रायजो दैदेनगिरिफोर जों साफा एग्जाम्पोल जानानै जों बिदिन्थि जानांगोन दिनै नैबे खाबुआव जाय बिथांमोना सेक्रिफाइस खालामो बिथांमोनखौ आं सिगाङावनो खुलुमबाय नैबे खाबुआव आङो जोंनि आसाम सोरखार बिटिआर सोरखार बिथांमोनखौ आङो खावलायो जाय बिथांमोनहा दिनै खोमसि मुगायाव मेगन मोदैबा गाबनानै दङ बेसेबांबा गिदिर सिमांजों बर' बिमाखौ खुलुमनानै बर' बिमाखौ सिबिनानै बिथांमोनखौ जाहाथे आइननि मददजों उदां अख्राङाव लाबोनो हायोब्ला जोबोरै मोजां जागोन बेखौ आं खावलायगोन आरो आं मिजिंथिगोन उननि समफ्राव जोंनि जोहोलावफोर जाय बिथांमोनहा जोबथेसालियाव दङ बिथांमोनहा जोंनि रायजोफोरनि अननायजों सोरखारनि मददजों उदां अख्राङाव फैनो हागोन होननानै मिजिंथिगोन रायजो राजा नोंथांमोन जोहोलावफोर आं दा सम लालिया दिनै नोंथांमोननि बे हाबाफारियाव आंखौ गाहाय आलासि महरै होनानै आंखौ गाहाय आलासि खालामो गाहाय आलासि महरै आं मा होनो हागोन माबोरै आं सिबिनो हागोन जाय बिथांखौ नोंथांमोनहा गाहाय आलासि महरै आखायदोंमोन उसुबिदानि थाखाय बिथाङा फैनो हायासै बिथांनि जायगाखौ लानाया आंनि थाखाय गोरलै नङामोन रायजो राजा नोंथांमोन आंनि माहाबिबाय जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला गोरोन्थिखौ खालामनो आंनि माहाबिबाय जोबनायाव आं बेखौनो बुंगोन जोंनि बर' बिमाखौ जोंनि राव जोंनि हारिमु जोंनि थुनलाइ बेखौ फोथांनानै लाखिनो थाखाय